तो हाय गाइस वेलकम टू बैक माय यूट्यूब चैनल गरमा राफिसल नोंथांखौ फिन खेबसेबाव बरायबाय दिनै माने स गाइस दिनै जोंनि माने आमथिसुवा फोरबो आरोना ओमफ्राय खाथसुवा होननानै बुंनाय जायो माने बारा मिथिलाय लाङा आं दिनै माने फोरबो दं जोंनि बाथौ मन्दिराव बेवहाय माने फैबाय गाइस दा नायलांबाय थादो लोगोसे जोबजासिम नायलांगोन होनना आसा खालामनाय थाबाय आरो जाय जाय आंनि चेनेलाव गोदान बेयाव थाबैनो साबस्क्राइब खालामना लागोन होननानै आसा खालामनाय थाबाय गाइस मिथिबायना आं जोबजासिम देखायलांनो नाजागोन नोंथांमोननो बेया इन्टारेस्ट दिनै नाय नंगौना नङा खान्थाला दा बुफुर बुफुर जानांगौ न भाई बरिया पका আছে यार কি করে আছো र निजमा बेया हिरो ले दिनै बा ओसा तामान हिरो फाइसरागोन आरो लेखासे जना दं एसां बरिया हिरो भाई फाथिया नोंलाय मा खामबाय रे बिखले से बुरि रिजिन उदसे सरबिखो आथा नांगोन मा नै बे थाइजुना आनै थिंना नै बेयाव नाय बेंग्रा दासो जादो बे जानै लिटुखौ फिथाइबो लाबोदों माथो आरो आपेल दङ आंगुर दङ बिबार सुगासिनो गाइस बे बुरिया दाबो थाइजौखौनो हाखाङाय मान लेट हादों नायलाय मोन लाखै लाखै हाबाय थायो नायलाय मा जागोन बुरि दे थाइजौखौनो हानो हायाखै So guys, बेवहाय फिरफिला थिखोनाय आरोना फिरफिला थिखोनाय समाव सासे लोगो नाना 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 सबबो गिदिं अखा बाय गिदिं गिदिं ना लगे